So guys नै जोंना बाबा कृष्णआ खाथियावनो थायो आरो ना बाबा गणेशआ सरि नै नायदो बे लामायाव आरो ना नै लामा खाथियावनो गाइसमोन माने खाथियावनो बिराद थायो आरो ना जेबो खालामा आरो ना नै फिसिनाय बादिसोलै बियो नालाय फिसिनाय बादिसो जाबाय आरो ना गाइसमोन बाबा गणेश एसे गोरलै फिसांगौलै जेबो खालामा आरो ना दा टेंगिया किबा करे खाबो ओइस गाइसमोन आथिंजों बुख्रुमा जायो आरो ना नायदो नै बेद्रायना गाखोबो जाबाय उखै दा भालो खानायलो बै मासाखौ मोनजासो दा खाबाय नाबाय भालो লাগে না নাকি রে না ওয়া আছে wah naik guys man Dingdar ada guys man nih kari dakulai hei kari dakulai thap daku So guys man naik deh jar na mani birat gemu जाबाय हाग्रा मैदेरानो नायदो नै बाबा या जोंना बाबा गणेशआ नायदो आरो ना नै वाव गिना थांबाय आरो ना गारिखौ फिसिं आरो ना बियो नायदो नै गिनो रोंला ना मानि मार्ट लानाय बायदि जाबाय आरो ना न'आव फिसिनाय बायदि जाबाय नायदो नै आंथ' दाबो लांरोङा फैलाबायलै फैयालै खर'आव दोनै खर'आव थिग गैया बिराद डेन्जार जाबाय आरो गाइसमोन बाब दाना गिनो रोंला आरो ना नायदो नै स' लोगोफोर मार्ट लानाय बायदिसो आरो ना नै जोंना बैनि खोथाखौ नै जिरायना थादोंना बिनि खोथाखौ मानिलायो आरो ना बिराद डेन्जार माने बे थांनो थिनबा माने फैलायलायो आरो ना हाग्रानिसो खिन्थु आरो ना माने फिसिनायबो नङा खिन्थु बे बिराद माने खोथा मानिगासिनो आरो गाइसमोन नोंथांमोना नायदो नै आंना देखायगासिनो दा बैयाव मासे दं नै बे मासेया फैया आरो ना नै बे मासेया फैया बे गियो आरो ना थ' लामाया नै गारिया ब्लक जायो आरो ना बिराद बेथ' हाइवे नालाय बिराद गोजौ गिदिर आरो ना गाइसमोन माने केमेरा खायसे माने एसे गाहाय नुदों खिन्थु लाइभआव नायबा एसे गोजौ नुयो आरो ना बिराद गोजौ दं बुस्थुआ नायनो नै लोगोफोर बे मानसि थांबाय नै माने बेखौ माने दहाय जाग्रा होदों नालाय गाइसमोन आरो ना दा बेनि खाथियाव थांबाय आरो ना मानसिखौ सिनायबाय नायदो बुजियो आरो ना गाइसमोन बेनि खोथाखौ बिराद मानियो आरो ना गाइसमोन हाग्रानि बुस्थुआनो माने पाब्लिकनि खोथाखौ मानिलायो आरो ना बिराद डेन्जार आरो ना गाइसमोन नायदो बारस' नागिरो ओरै माने होनबा गामि दं नालाय बेथ' ओरै हाग्राजोब नङा होमबा बेथ' गासिबो हाग्राजोब दा ओरै गामियाव माने बारस'लांनो नागिरो आरो ना बाव थालिर गय बिफां जा बायदिसिना दं बे बुस्थुआ मानो होनबा बिसोर जाहैजोबो आरो ना नै नायदो नै wah